सासे मावथि हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना जिल्ला आफादा बेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव बेरगाव आनसलिकनि सिङावनो गंसे गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिथांमोनहा जिल्लानि गुबुन गुबुन कलेज आरो इउनिभारसिटि आरो हाई स्कुलाव फरायनाय बर' फरायसाफोरखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौनि सायाव बिथांमोनहा डिबेट कम्पिटिशन लादों आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियावनो हाबाफारि जोबखांनानै मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों आरो बे सावरायमेलाव बे फरायसाफोरजों सावरायनो थाखाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे टिमा बाव बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाबोनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय बर' फरायसाफोरा आथिखालाव बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौनि सायाव जों सावरायलायदों। फरायसाफोरनिफ्रायबो गोबां फिडबेक मोन्दों आरो गोबां बर' फरायसाफोरा बड'फाया माबादिमोन, बड'फाया माबादि खामानि मावनाय बिनि सायाव सावरायदों। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फानि जि खामानि मावलांनाय आरो बिथांनि साननाय आरो बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दङ आरो मिशन स्किल एन्ड क्वालिटि एडुकेशन लानानै जोङो हाबाफारि मावगासिनो दङ। बर' फरायसाफोरा बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा उइलिंलि बिथांमोना बिराद गोसो दङ आरो बिथांमोना बड'फाखौ बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय बिराद कनसियास आरो बिराद जों मोनसे इउनिक हारि। दा ओंखायनो जोंनि हारिया जाहैबाय थागिबि हारि हिसाबै आरो साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा दिनैनि जुगाव थांनानै थानो नांगौब्ला जों साफा साफा हारि हिसाबै थांनानै थानो नांगोन आरो साफा साफा जोङो इउनिक मानसि हिसाबै थांनानै थानो नांगोन। साफ्रोमनावबो स्किल दङ। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव दखराफ्राव जोङो बर' हारिमुनि मोनसे हारिमु मावबादा हाबाफारि लागासिनो दङ। गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दामनाय देनाय बर'नि खाम सिफुं सेरजाखौ बिथांमोना सोलोंदों आरो बिथांमोना बिराद उइलिंलि बाहागो लाफैदों आरो गोबां गुबुन गुबुन हाबाफारि लादों, जेरै गेलेनाय, खारनाय, बारनाय, खन्थाइ आवरायनाय, लेखा लिरनाय, बेफोर जाहैबाय इउनिक। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय जि टेलेन्ट दङ बर' फरायसाफ्रा बिथांमोना जि रोंगौथि दङ, सोरबा गेलेनाय, सोरबा दामनाय देनाय, सोरबा खन्नाय, सोरबा लेखा फरायनाय, सोरबा बायदि बायदि हाबाफारियाव बिथांमोना स्किल दङ। बे स्किलफोरखौ लाबोनानै साफ्रोमखौबो मानसि हिसाबै गायसननायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा बै फरायसाफोरनो जों प्लेटफर्म होगासिनो दङ आरो बिनि बिखयनो दिनै जों सावरायदों आरो बर' फरायसाफ्रा जेरावखि थाया मानो गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय बे बड'फानि मोनसे साननायमोन, सानस्रि सान्थौमोन जे बड'फाया लिरलांनाय जि खन्थाइ आं मोदोमै मा हामै बिखा बिखो आं बर', जेरावखि थाया साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा आं बर' होननानै सिनायथि होनो नांगोन। जेरावखि थाया साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा गावनि हारिमुखौ फोथांनानै दोननो नांगोन आरो जेरावखि थाया मानो बर' फरायसाफ्रा बर'नि रावखौ फोथांनानै दोननो नांगोन। जायखि बे बुहुमनि हायाव था, अख्राङाव था, गुबुन गुबुन देशाव था, सागर महासागर बारलांनानै थाया मानो जाहाथे बर'नि रावखौ फोथांनानै दोनो। अब्लासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिफा होननानै जि मानिनाय, बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ बिखा बिख्लो सोनानै लानाय, अब्लासो जों जागोन। ओंखायनो फैबाय थानाय समाव जों बड'फानि सायाव आरो अलरेडि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दं। बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ लेखा फरायनो थाखाय बुंदोंमोन। ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ लेखा फरायनानै हागौमानि गावनि गियान, इंराजिनि गियान, साइन्सनि गियान, हागौमानि गियान गावखौनो जाहाथे मास्टार खालामनानै लायो आरो गावनो जाहाथे सेल्फ डिपेन्डेन्ट जायो, बेबायदि जानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागासिनो दं। दिनैबो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोथार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव फरायसा सानाव बे बाथ्राफोरखौनो रायलायदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बर' फरायसाफ्रा बिराद इउनिक आरो बिराद राफोद आरो बिराद डेम'क्रेटिक आरो बिराद कनस्टिटिउसनखौ मानिग्रा आरो बिराद जोङो इउनिक आरो बिराद सिभिलाइज जोंनि आरो बर' फरायसाफोरनि साननाय सानस्रि सान्थौआबो बिराद स्ट्रं। ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै फरायसाफोरजों सावरायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि सायाव रिसार्च खालामनो नांगौ। बड'फानि जे लिरलांनाय बुंलांनाय बाथ्राफोरनि सायाव जों रिसार्च खालामनो नांगौ। ओंखायनो जोङो सम सम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सेमिनार लानानै गुबुन गुबुन रिसर्स पार्सनफोरखौ जों लाबोयो। बेखौ जोङो इउनिभार्सिटि लेभेलसिम लांनो नांगौ आरो दिनै बर'नि गेजेराव मोनसे UN एकाडेमि होननाय दङ। बे UN एकाडेमि जि UN ट्रास्ट, दुलाराय बर' फरायसा आफादजों UN ट्रास्टजों जों खामानि मावबाय थादों आरो गुबुन गुबुन जायगानि भाषानि सायाव खामानि मावनाय आरो राइटार एकाडेमिशियान्स ग्रेट मानसिफोरनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड जों होबोबाय थानाय जादों आरो बिनि गेजेरजों रिसर्स पार्सनफोरजों सावरायदों। दा जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव रिसार्च खालामनो नांगौ आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोंनि गेजेरावल' बे गेदेमा सुबुंखौ मिन्थियामालासिनो बिथांनि साननाय सानस्रि सान्थौखौ जोङो
आसाम रायजोआव लांनो नांगोन आरो भारताव नेशनेल लेभेलाव लांनो नांगोन लासैनो इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो नांगोन बै फरजासिम जोङो आथिखालनि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावनो नांगोन रिसार्च स्कुलफ्रा रिसार्च खालामनो नांगोन आरो बिनि सायाव जेला रिसार्चनिफ्राय रिसार्च जालांबाय थागोन ओंखायनो अब्ला बै कर्सफोरावबो बिथांनि मावनाय बिथांनि साननाय बेखौ जों सोलांनो हागोन लासैनो बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UN ट्रास्टनि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ जायाखै जेरैबादि मावनो नांगौ दा ओंखायनो जों फैबाय थानाय समाव BTR गभर्नमेन्टनि हेफाजाबजों आरो जोंनि रिसार्च स्कलारफोरनि नाजानायनि गेजेरजों बर'नि मेलेमजिबिफोरनि बाथ्राखौ लानानै बड'फाखौ जि लेभेलसिम लांनो नांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लांनो हागोन होननानै जों मिजिं थियो दिनैबो जों बर' फरायसा सानखौ मानो थाखाय खुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अकल बड'लेण्ड बिग्रा होननानैल' सोरबा मानसिफ्रा मिन्थियो नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लवार आसामाव बा आसामावनो जे इउनिभारसिटि नांगौ होन्दों आसामावनो जे फरायनो इन्जिनियारिं कलेज नांगौ होन्दों मेडिकेल कलेज नांगौ होन्दों बै मानसिया जाहैबाय बर'फोरनि गेजेराव दिल्लीयाव थांनानै प्राइम मिनिस्टार हिउमेन रिसर्स मिनिस्टार आरो इडुकेसन मिनिस्टार प्रेसिडेन्टफोरजों सावरायहैजेननाय मानसि दिनै बराक भेलियाव गंसे इउनिभारसिटि दं सेन्ट्रेल इउनिभारसिटि आसाम सिलचर इउनिभारसिटियाव बड'फानि नामाव मोनसे मा होनो अडिट'रियाम होदों प्लास बिथांनि मुसुखाखौ मा होनो सिलचर बादियाव जेरावनाखि बर' न'खरसेबो गैया सिलचर बादियाव बड'फाखौ जायनाखि बाङालिफोर बिराद बुद्धिजिबि बिथांमोना बड'फाखौ दिनै सिबिनानै दं आसाम इउनिभारसिटियाव मानो थाखाय जे आसाम इउनिभारसिटिखौ गायसननाय आरो लाबोनायाव भारत सरकारजों सावरायनायाव बर' हारिनिबो बड'फानि अबदान दंमोन दिनै ओंखायनो लवार आसामाव बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो बायदिसिना इउनिभारसिटि कलेज इन्जिनियारिं कलेज बेफोरखौ लवार आसामाव बिजेननाय मानसियानो जाहैबाय बड'फा आरो जायनाखि माने बै लेभेलसिम नेशनेल लेभेलसिम लांनाय मानसियानो बड'फा ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनै जोङो गोथार फरायसा सान हिसाबै जों खुंदों जायनाखि फरायसाफोरनि खोथाखौ गोसो गोरबोयै सोनानै लानानै फरायसाफोरनि बिनिफिटनि थाखाय फरायसाफोरखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा माखासे इन्स्टिटिउसनफोर आरो बिथाङा बिबोनाय मानसि ओंखायनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खामानि मावनायफोरखौ नोंथाङा जेरैबायदि सोंनाय सिलेबाससिम जों लांनो नांगोन आरो सिलेबाससिम लांनो नांगौब्ला जोङो रिसार्च खालामनो नांगोन रिसार्च स्कलारफोरजों खामानि मावहोनांगोन लकेल रिसार्चफ्रा मावनो नांगोन बाहेरानिफ्राय फैनाय रिसार्च स्कलारफ्रा बिनि सायाव खामानि मावफैनांगोन आरो बेखौ फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि मेलेमजिबिफोरखौ लानानै खामानि मावनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव UPPL सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनाय जाबाय फै जों बयबो खौसेयै BTR हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय UPPL हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि